लोगोफोर गुड मर्निं जोङो दा क'क्राझार थांनो नागिरदों शपिं खालामनो जोंना गोजानाव खालामनाय नालाय खाथि खाथियावसो खालामो बेखौनो थांगासिनो दं लोगोफोर आङो मा बायो मा लायो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आङो दिन्थिनो माने शेयार खालामनोसै आरोना मा लायनाय जायो अब्लाबो ब्लग बानायसाबबाय आरोना थांगासिनो दुगैना मा जादों नायनि प्लास्टिकआ माय दोनखो तितला मा जादों होन मा जादों bagan मोनबाय लोगोफोर साल बागान देरबाय खम फिसामोन सिगाङाव जोंजों लोगोसे बिसोरबो देरफाबाय नै बे बुस्थुखौ सैथारा आङो बेखौ मोनामगासिनो दं दोनथ'लाय एन्सौ नायनो बाबा एन्सौ गोजा आयु बिफाङा रानबायना दा एन्सौ जासावदों नैबो एन्सौ गैया नै गैया ओरै बे एन्सौआ जाजोब्बाय औलै ना गोहोम दङथ' र' नायग्रोनि ओमफ्राय नायग्रो हायाव मेरलामोन नै एभेलेबेल आयु आं बिलाइ सानगासिनो दं बेहाबो दं ओरैल'सै नै बे सालबागाननि बिलाइआ लोगोफोर एन्सौआ जाजोब्बाय हरै ससेखौ ओरैबायदि एन्सौ जेव आयौ मेवलायखाबाय आङो नुनानै गोजौआवसो नै ओरैल'सै आं सानदों बिलाइ माबा नों नायबा ओंखारनांगौ एन्सौ आंबो बिलाइ सुदैसो सानदों मेवलायबाय ओरै मानबायगासिनो दंमोन बिफाङाव मानबायगासिनोमोन फट' गैया नालाय नै बाबा खेबजाया ओमफ्राय जोङो नैबो खेबनो माबादों है बाबुनि गस्लाया मोजां खालामना बोखो औ ओमफ्राय ओरै माबाफ्रा मोजां खालाम पेन्टफ्रा गसंना माबा फट' गैया बेना आखाइनो बिदि खेबनांगौ उफाय गैया ओरै लादो दा ओमफ्राय ओरै फिसा मावहरदों नै जोङो माबा फट' गैया नालाय बिमा फिसा बेखायनो फट' लादों आरो ना लोगोफोर गाज्रि दामोन लामायाव मानो होनबा लामाया ट्राफिकबो नंखाया नालाय सुनसान सोखा बेखायनो लाबाय आरो हनै फिसा एसे गेलेदों थांसिगोन आरो दा लामाया एसे सुनसान सोखा नालाय बेखायनो फैदो आजाव मिनिनानै फैगोन मोजा मोनदों बिदि बाहेरायाव बेरायबाल'खा बाबुआ ओरैबायदिखा बाहेरायाव बेरायबाथाय दे लादो चलो आजाव टाइम हो गया ऐसे नहीं रहते चाय का बागान बेहासो लागौमोन दे मोनसे लानोसै चाय बागान साहा बागान मोनबाय लोगोफोर नै बेजों फैदों जोङो बे लामाजों आं नुवा थाङा दा थांसै बाजार सफैबाय मा सफैबाय बाबा क'क्राझार सफैबाय क'क्राझार होन क'क्राझार औ क'क्राझार सफैबायानो औ मोननोसै बे अन्थाइखौ लाङोना खननानै बिसोरो दामफाराव
बिशालाव हाबनोसै लोगोफोर बिशाल बेयाव रायलायनोल' ओरैबायदि रायलायो नै बिदिखौ बागुन लानो नागिरदों आङो जायोना जाया नैबेलाय माथो गारि गोनां नायनांगोन ना चल है उदे लंपेन्टआ उदाया हनै पेन्टआ बोरैबासो थ' नागिरैनोथ' दा लागोनथ' नै लोगोफोर क'क्राझारावनो दङ जोङो आयै मोनाबाय ओमफ्राय नैबे मोनसे फिसा रेस्टुरेन्टाव हाबदों आरो ना ओंखाम उखैनायखायनो ना हनै जानो नागिरदों लायनोसै नै रेस्टुरेन्टआ फिसा बर'नि रेस्टुरेन्ट जा मोजां नै फिसानो